थफिराम माया लांमानो नागिरदों नोङो आंखौ गिनाङाब्रा आं नोंखौ जेबो खालामाना खालि नों आंजों थाफाबायल' था आं रागा जोंनो ओंखारबा आंखौ हमथाबानो जाबाय आयु सोरखौबा बुनोसो थांनो नागिरदों नामाहाय नोङो बिदिबा नों हाफांखौसो लिंनांगौमोन बावै हाफांखौ लिंनो आंनिख्रुइसो बांसिन गरम बियो आया जानला मानला खामानियाव लिंजाया बेखौ बांसिनसो गाज्रि खालामनानै होगोन देलाय मोनसे नाम्बार होनि आं नोंनो बे नाम्बारखौ लिरनानै बै मानसिखौ कल खालामहरदो सोरखौ 44 बाबा 66 दे नाम्बारा लादो र' फन खालामनि आं मा होननांगौ आं थफिराम फन खालामनानै बै लोगो हमलायपारा पार्कआव लिंहरबानो जाबाय बुंबानो जाबाय नोंजों बिराद गिदिर खोथा दं स्कुलनि सोमोन्दै होननानै नों आंखौ थगायनोसो होदों नामाहाय है आं थगाया ओइ दानि जुगाव एसेबां सैथो थाजायालै जाम्बि नोंखौ आं मालाबा बिराद मोजां फोरोंसिगोनलै हेल' अन्नानै आंखौ नोङो दसे उनाव लोगो हमनो हागोन ना बे लोगो हमलायपारा पार्कआव औ आं नोंजों फरायसालिनि सोमोन्दै गोनां बाथ्रा रायलायनो दङमोन अन्नानै दसे उनाव फैनो हागोन ना जागोन दे सानस्रि गोजोननाय जासिबाय थगायनायनि बुहुमाव नोंबो आगान होबाय आंखौ थगायनोसो होमारदों आरो नों उनाव मिथिलांगोनब्रा उनाव आं नोंनो आधा काहानिखौ खोन्थाखाबायानो माथो नोंहा साननैसोनि उनावनो हाबा जासिगोन मालाय मालदार हिनजावजों दा नों मा खालामनो नागिरदोंहाय थफिराम मालाय मालदार हिनजाव मोनैखौसो गाबो मालाय नोंहा मालदार हिनजाव नागिरनो थाखाय खस्थ' खालामनाङाखै गाव हारसिंनो मोनफैदों बेखौनो नोङो हाबा खालामनो बाबाय आरो थफिराम बाव बिदि होननानै आं अराव खामख्लेबजोबनाय आलु बाथोनखौ जानांगौ आरो ना जाया माथों नै बे थफिरामा सिख्ला मानसिसो गोसो थोगोन मिथिबायना फिसा गोनांखौ नङा मोनफैबाय जों पार्कआव फामे आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो सानदोंमोन मा बाथ्रा दानसोरां जों बेसेथो बेफोरबायदि लोगो हमलायखुमाबाय थानो नङा होमबा बेनिखायनो जोङो न'खराव खोन्थालायनाया मोजां जासिगोन नामा आंबो बेखौनो सानदों होमबा दिनै नों नोंनि न'आव खोन्थादो आंबो दिनै आंनि न'आव फोरमायना लानोसै बावै माथो जरा जराथार ओइ थफिराम मानो बिदि खालामदों नों आंसो सिगिनो थाखायसो लिंनानै लाबोखो ना माखो नोंलाय आंखौलाय गिनाङाब्रा नोंखौ आं खैफोदाव खोख्लैया ओइ जराफोर मालै मा मोनफैदों नोंसोर बेवहाय आदा थफिराम बेयो गेलेग्रा बुस्थु नङा सोर सैमा फाग्लायाथ' बुंदों बे गेलेग्रा बुस्थु होननानै नायनो नामा बियो मा खामानियाव गोग्लैयो ओइ थफिराम गावखौनो हिन्दी फिल्मनि गुन्दा बायदि मोनखो ना माखो नोंलाय आं बर' फिल्मनि गुन्दाब्रा बर' फिल्मनि गुन्दाफोराबो माबा खम नामा बर' फिल्मनि गुन्दाफोरखौबो आन्डार एस्टिमेट खालामनाङालै खायसे खायसे बर' फिल्मनि गुन्दाफ्रा मोगथाङावबो गुन्दा जेरै आं ओमफ्राय नोंहालाय माथो जादों मानि मेगन सादों नोंलाय सायो आं मेगन लहो लहो मावजोब्बाय आंनि मेगना नोंसोरखौ जरा नुयै मा आंनाव जेबो गैया नामा नांगौ मानि गासैबो दंजोबो आंनाव थेवबो हिनजाव मोजां मोना मानि थाखाय आंथ' नोंखौ बिराद आमथा आमथा गोसो थोयोमोन नोंसो आंखौ गोसो थोयो आंथ' नोंखौ गोसो थोआना बेनिखायनो नोंनि पिस्तलखौ देखायनानै सिगिबाय थानाङा बांसिनसो मुगैयो आं नोंखौ आरो आब' सानस्रि नोंलाय मानो बिदों फैफादों मानसि लोगो हमनो होननानैसो फैदोंमोन बियो बेवहायनो नोंसोरखौ लोगो मोनबाय आंखौ लिंहरनाया नोंनोमोन नामा औ ददे जोंनो लिंहरदोंमोन नोंखौ माथो नोंसो आब'नि जानो गोनां हौवा मानो लिंहरदों आंखौलाय जानोहाय थफिरामा मानो लिंहरदोंथाय आंनोबो मोजाङै खोन्थायाखै ओमफ्राय आंखौसो फन खालामनो होदों मानो लिंहरदोंमोन आंखौलाय माबालै नोंजों गोनां खोथा रायलायनांगौ दङमोन बेनिखायनो नोंखौ लिंहरब्रबदों नों दसे बेवहाय जिरायलाय दे जिरायथ' ओइ सानस्रि फैलाय साइडआव ओइ खोनासंलाय नोंसोरो खोमाया गासैबो मैदेरनि खोमा बायदि गुवार खालामनानै लादै बै दासो फैनाय आइजोखौ नुदोंना बेखौ मानि आङो मेजेरनो नागिरदों मेजेरनो माहाय गोदान हिनजाव गोसो थोलायबाय नामा मानसिया सिख्लाखाय एसे मेजेरनो नागिरदों आं पार्टि होनांसिगोनलै आदा थफिराम जुदि पार्टि मोनजानो लुगैदों अब्ला माखौथो नायबावबाय थाखो बै ददेखौ आंनि गार्लफ्रेन्ड खालामनायाव हेफाजाब होदोब्रा नोंसोरो दानसोरां फामे आरो सोमस्रि आं गियो गिनानैलाय माला बुरा गिबाथाय बांसिनसो खामानिफोरखौ मावनो बायो बेनिखायनो दागि आंखौ ओरैबायदि बाख्नाय नोंसोर ओरैबायदि बाख्नाय ददेनि सिगाङाव जाहाथे ददेनि गोसो सिङाव जोमै बायदि दाखा दाखा जानानै थानाया स्रां बुस्रांलाङो आरो बिब'खौ आंजों हाबा जानो होनायाव हेंथा होयो नङाबा फामे आरो दानसोरां नोंसोरनि मोजां मोननायखौ आं मालाबाबो जाफुंहोआ मिथिबाय नों बेखौ थार गोसोजों मोजां मोनमारो आरो थार गोसोजोंबो मोजां मोनो सैथो गोसोजोंबो मोजां मोनो असे गोसोजोंबो मोजां मोनोब्रा आं ददेखौ होमबालाय माथोबाव खेबसे नाजाना होनोसै जोंबो जुदि नों थार गोसोजों मोजां मोनोब्ला दासो जादों बेखौसो बुङो टिमवर्क दे होमबालाय जों रायलायना होनोसै माथो दाजाब दानखौ खालामबाय थाखो बिसोरलाय आंहा टिउसन दङ थांनोसै र' माइसि आथुर नोंलाय खोनासं समा रावखौबो नेनानै थाया आं जेब्लाबो समजों लोगोसे थांफाबाय थायो एक सेकेन्डबो आंनि समखौ खहा खालामनो गोसो गैया माथो नों आंनि समखौ 2 मिनिटनोबो बारा खहा खालामबाय बावै नों बेफोरखौबो सानबाय थायो होमबा मानो लिंहरदोंमोन बेखौल' बुंदो नोङो थरायना ददेमोन ना औ नोंखौ जोङो थरायनानिफ्राय मुस्रि मा खालामनो सानदोंमोन
नैबे आखाइखौ मिन्थियो नैबे आखाइजों मालाबा सोरबा फेरजाबायना सोबबागासिनो सोरबा जागोन सिख्ला आं थरायनायनो मोजां आं मालाबाबो मुस्रिमा जाया बापावै मानोब्रा आंनि बयफ्रेन्डआ गोदो आंखौ मोजां मोनो गोसो थोयो होननानै आंखौ ब्रेकआप खालामनानै गुबुन हिनजाव लानानै मालाय ग्रें ग्रें रायजो जागासिनो गथ' गथायाबो देरजोब्बाय बेनिखायनो आं रावखौबो मोजां मोना नोंनि दुखुखौ आंबो मिथिदों नाथाय गासिबो मानसियानो थगायसुला जायाना थफिरामा नोंखौ मोजाङै आलो आलोयैबो दोननो हानाय मा दोननो हानाय आं दोनखागोन ना लाजिया नोङो आब'आनो नोंखौ हाबा खालामसिगोन आंखौ एदावगासिनो नोङो नोंसा आब'खौ आं गोसो थोआलै नोंसा आब'आसो मा सानोथाय आंखौ आंबो जाबाय सासे सेंग्रा नोंबो जाबाय सासे सिख्ला सानैबो जालायगोन जों जरा जरा बेवहाय नोंसा नोंब'आ बे जरा गेजेराव हाबफैबा जानाय नङाना जेब्लानिफ्राय नों ददेखौ नुदों अब्लानिफ्रायनो आंनि गोसोआव माइ सौदों माइ गायहेननि माइ सौदों ना मिलनि माइ सौदों बापावै मा सानोब्रा नोंलाय जायखिजाया बिखाया दुब दुब मावदों आरो दा बायदियाव नोंखौ मोनाब्ला आंनि गोसोआ बायगोन गोसोआव हारायानो गैया माब्रै बायनांगौ जाखो थफिराम नोंना सयसा माथो डेन्जारथार माखौथो बुंदों सानखान्थि मास्टार होमबाबो आङो जेननायाव गैया गोसोआव हारा गैयाबाबो हारा दं बायदि मोनदाङोब्रा बेनिखायनो नों टेनसन दाला आं नोंखौ जेब्लाबो मोजाङाव दोनगोन औ थफिरामा जोबोद मोजां मानसि नोंखौ जोबोद मोजाङाव दोनगोन नोंसा आब'आथ' खेबसे हाबा जाखांबाय नाथाय नोंसो हाबा जायाखै बेनिखायनो अननानै नोङो थफिरामखौ नाजावदो ओइ ददे नोंनि बे समायना रागा जोंनाय माखोब मोखांखौ फामे बिबार आरो गलाब बिबाराव आं सोलायहोगोन मिथिबाय नोंखौ आं जेब्लाबो खुसियाव दोनगोन ददे नोंनो खर' नानानै होगोन नोंनो आथिंबो नानानै होगोन नों लोमजाबा साजाबा मा लोमजाबाल' नों मालाबा ओंखाम संनो बाबा आं ओंख्रि संनानै जाहोगोन आं गस्ला लंपेन्ट सुनायावबो बिराद मोजां सुखायो गस्ला लंपेन्ट सुनानै होगोन नों स्कुलाव थांबा आं बेलासियाव नोंनो साहा फुदुंनानै होगोन नों फरायसालियाव थाङिनि सिगां नोंनो गोथाव रटि गल गल सावनानै जाहोगोन आं बिराद मोजां रटि सावनानै जाहोयोब्रा आरो नों अमा बेदर मोजां मोनोब्ला सामफ्रामबो अमा जाहोगोन नोंखौ लुथुर फुथुर लोदोदो खालामगोन नों आंनिल' जादो आं गासैखौबो खालामगोन बेफोर डायलगखौ आं गोदोनो मोनखांबाय ओरैनो बुंफ्लायो जेब्ला गाव लुबैनाय बायदि खामानिफोरा जाजोबो होमबासो गुबै महरखौ नुयो बेसेबां बुरजा ओंखाम संग्रा ओंख्रि संग्रा मिन्थिगोन दा उनावसो बेनिखायनो नाङा आंनो आब'खौबो बादा होनोसै आं नोंखौ दा हाबा खालाम होननानै आया ओइ ददे र' बे मानसियानोथ' मा जामारगोनहाय आब' मालाबा आं थफिरामनि थाखाय जोबोद दुखुबो मोनो बेनोथ'हाय मा जाबावगोनथाय ओमफ्राय नोंसोर सानैयालाय बेवहायलाय मा खालामफैदों आब' आं नोंनि सिगाङाव मा बुंबावनो जाथि आरो आं दे मिथिखाबाय आं जायखिजाया नोंसोर सानैबो मोजाङै थाबानो जाबाय जाहाथे मालाबाबो नांलायनायालाय थाखायो गेजेर अब्लाबो आं सानो नोंसोरनि सोमोन्दोआ गोख्रों आरो गोथार जेब्लाबो सासेया सासेखौ फोथायलायो आरो गावबा गावनि मिजिंफोराव थांखिफोराव सासेया सासेखौ हेफाजाब होलायो बेखौनो आं लुबैयो आब' आं फामेखौ जेसेबां हायो आंनिफ्राय अननाय होनो नाजागोन थुलुंगा होनो नाजागोन जेब्लाबो हेफाजाब होनो नाजागोन जागोन दे बे एन्टनिय'आ मानो आंनि इएमआइखौ मारिजोबनानै होखोब्रा बाइकनिखौ दा मा खालामबावनांगौ जाखो न'आव मा होनांगौ जाखो माबायदिलाय बेखौ खैफोद होनांगौ जाखो ना मा होनांगौ जाखोब्रा मालायखौ बासायनो थांनायावनो आंहासो जाब्रनानै फैबाय जादो दा माखौबा बिदा आं बिराद टेनसनाव दङ नों थां बहा थाङो थां मानि एसेबां टेनसनाव थाबाय थायोब्रा बिदा नोंलाय थायो आं बिराद गिदिर टेनसनाव दङ नों बहा थाङो थां आंखौ साननैसो माथो होथ'नाङा आयला बिदिबो जालायो आरो देलाय खोन्थालाय मा जादों जेबो जायाखै थां आचार थाइबानि लारु खोन्थायाबालाय आं गामियाव दसे ओंखारलांनोसै मा होननानै खोन्थानांगौ जाखो एन्टनिय'आ आंखौ गोसो थोनानै आंनि बाइकनि किस्तिखौ मारिजोब्बाय होननानै आं बोरै खोन्थानांगौ जाखोब्रा स्पेसियेलि आंनि बिफायाथ' आंखौ हिनजाव जानानै ददे मेदामजों रायलायहैदों होननानै मिथिबाबो आंखौ दांथारगोनलै आरो फारसेथिं क्लिअ'पेट्राया आंखौ एमाव राजा होननानै मिथिबाथ' बारहुंखा बांग्रिसो मावगोन बायदि मोनखाबायलां गैला आं जेथिंबो जेबो जाला जौखौनो लोंहैसै नामा आं दिनै जौखौनो लोंहैमारनोसै आं हगार आंनि लामाया ओहो आं मालाबाबो हगारनो हाया खेबसे हेगारदावबा मालाबाबो मोनफिना बिनिखायनो आं नोंखौ मालाबाबो हगारा जेब्लासिम नों आंनि गोसो गोरबोखौ नोंनि गोसो गोरबोआव सोनानै लाया नोंहा एसेबो साननाय गैया नामा गाबोन समफोरनो गुमै जागोन नों आंनि आब' क्लिअ'पेट्राया नोंखौ इसिबां मोजां मोनो बेनोथ'ब्रा बांद्राय गोसो थोनायाबो देहानि थाखाय बिराद गाज्रि बांद्राय सिनि जाबाबो डायेबेटिस जायो मिथिबायना बांद्राय गोखा जाबाबो खर' गिदिङो नाथाय नों आंनि गोखाबो गोदैबो गोफाबो बिनिखायनो नोंखौल' नांगौ आंनो ददे नों मा थिनो बेखौनो मावगोन आंनि सिगाङाव बांद्राय बिदि बुंनाङा आंनि एक्स बयफ्रेन्डआबो बिदिनो बुङोमोन आं जेखौ बुङो गासिबो नोंनि एक्स बयफ्रेन्डआनो बुंजोबनाय गोजा जायो माथोलाय होमबालाय आं मा गोदान बुंनांगौ जाखो
नाथाय बेखौल' बुंनोसै आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनबायलै ददे नोंनि बिब'खौल' बुजायदो जाहाथे नोंबो आंखौ मोजां मोनबाय होननानै आं आंनि आब'खौ मालाबाबो थगायनो हाया नोंखौ थगायनो खोन्थायाखैना सैथो बाथ्राखौ बुंदोब्रा थफिरामखौ आं लानोसै होननानै गाबागाव होननानै लायथां आरो हगार लामाया हगारा हगार होनदोंना हगारनो हाया बांद्राय आथा सिथा खालामबाय थानाया पुलिस लिंहरजागोन आंजों नों पुलिस लिंहरो ना सोरखौ लिंहरबानो जाबाय नाथाय आं नोंखौ गोसो थोबाय दाजाब दानख' खालामोबाथ' मानसिया आंखौ मोजां मोनमारो आंखौबा मानो इसिबां गोसो थोखो बेबा नै खोनासं थफिराम नोंखौ आब'आ मेगन होखाबाय मालाय मेगन होखोन्दाखौ आंनो नाङा हगार लामाया नङाबा आंजों होख्रेमजागोन नों आंखौ होख्रेमबाबो जेबो लस गैया खालि क्लिअपेट्रानिफ्राय आंखौल' बासायदो ओइ थफिराम बेखौ थांनो होदो नों खेबसेनो रावनिबो गोसोखौ गोजोन होनो हाया बेनिखायनो नोङो एसे टाइम लाबाव मा टाइम लानोलै साननैसोनि उनावनो क्लिअपेट्राया आंखौ हाबा खालामनोसो नागिरबाय अब्लाबो दा थांनो होदो गाबोनबो ट्राइ खालामबावदो आरो ददे नों थांदो दे आं दा हरा नोंखौ खबर लागोन दे बाय बाय मोनमारो ना मोनमारा जाखोब्रा आंलाय ददेखौ आं हले बिराद टेनसन जाबायलै मानो मोना जानांगौ जाखो गोसो गोथारै लुबैनाय बुस्थुखौ सारा संसारानो फैनानै नोंनि आथिं सेराव दोनफैयोनो खालि नोंनि लुबैनायाल' गोसो गोथार जानांगोन आरो स्ट्रं जानांगोन बापावै नंगौना नङाब्रा माथो नों गावनि गोसोनावनो सोंनांगोन जे नों ददेखौ मोजां मोनमारो ना मोनमारा ना नों हाबा जानो थाखायसो मोजां मोनफ्लादों हाबा खालामथारनांगौ होननानैसो क्लिअपेट्रानिफ्राय गोजान जानो लुगैनानैसो हाबा जानो नागिरदों ना मादों नों खेबसे सोंग्रोनांगोन जेब्लासिम नों सोरखौबा थार गोसोजों मोजां मोना बा हास्थाया खस्थ' खालामा अब्ला नों मालाबाबो मोननो हानाय नङा नाथाय थार गोसो थोनायफोरा माथो थैलायलायोसो जुलियटनि थाखाय रमिअआ थैदों लेलानि थाखाय मजनुआ थैदों बेनिखायनो आं हाबा जायालासिनो थैनो गोसो गैया मिथिबाय गथ' गथाय मोखां नायलायलाय संसार जानानैसो थैनो गोसो जागोन ना मानोसो इसिबां अधैर्य जादों नोंलाय अधैर्य जायाबालाय अधैर्य जाबासो हिनजाव मोनो दा नोंखौबो जे आरो मा बुंबावगोन आं आच्छा बादो ओइ नोंसोर सानैया बिराद गोथार गोसो मोजां मोनलायबाय नामाब्रा माथो बुंबावनो दे खुसियाव था रंजा बाजा था गाजा गोमजा था आं थांनोसै ददेनि गोसोखौ जै खालामनो आं थाग थियारि खालामहैनोसै इसिबां मोजां मोनबायना बियो ददेखौ फाग्लासो सोर हिनजाव गोसो थोगोन बेखौलाय गावनि बेफोरबायदि फाग्ला आखलनि थाखायनो रावजोंबो गोसो थोजाया बेबो नंगौहाय आरो मा थिक हिनजाव मोनबाय बायबा थिकसे मोजां मोनगोन खोमा गावसो मिथिसिगौ आरो आंहाबो ओंखाम गोरलैनि थाग थियारि खालामहैनांगौआ बावनानैसो दं नों फैनो हागोन नामा आंखौ हेफाजाब होफैनो दानसोरां नोंबो फैनो हागोन दे जागोन दे आब' आं नाजागोन दे होमबालाय आं थांनोसै जागोन दे आब' मानो लिंना लाबोदोंलै नों आंखौ बे जायगायाव नुगोन बे दस्ति नुगोन आं आंनि हिरा नायनो फैदों हिरा सोर हिरालै नै आंनि हिराया आलफ्रेड माथो नोंना खामानिया मोजां जाथाराखै शेयार मार्केटआ माथो बिराद डाउन जानानै दङ मा जाखोथाय दासान्दि खामानियानो मोजां मावबाबो जाथाराखै एसेबो प्रफिटआनो जानो नागिरथाराखै बिदिबा आइया रागा जोंगोन खामानिखौ गोसो होनानै मावबानो जाबाय आरो माबाफोर हेफाजाब नांगौबा आंखौ बुंबानो जाबाय जागोन आदा सोर गथ' बेलाय बेफोरबायदि मुसुरनाय आयदा हरनाया एलफ्रेड नों थांदो दे थां लोगोसेनो लेपटपाबो लानानै थांफादो जागोन दे आदा हाय एन्टनिय' दावखा राजा नों दावखा राजा नोंना हिराया बेसो नामाब्रा औ बेनो मानोबा फैदोंमोन दावखा राजा ओरैनो फैदों बारहावा जानो इसिबां गुसु आरोबाव मानि बारहावा जानो टाउनाव एसे फैनायखाय नोंखौ गोसोखांनानै नायलांनो लुगैनानै फैदों आरो नों जुदि फ्रिबा साहा लोंनो हागोन नामा साहा गुसु गुसु साहा लोंबा बिराद गोथाव मोनलोङोलै टाइम दङबा आं नोंखौ साहा लोंहैनोसै नों आंखौ साहा लोंहोगोन औ आं नोंखौ साहा लोंहोगोन नों जोंहानि आदाखौ केयार खालामोना आं नोंखौ केयार खालामगोन नों जिंगा दासि एन्टनिय' आं दं फैदो आंनि उन आच्छा दे बिनि सिगां एमाव राजाखौ खेबसे कल खालामनानै खोन्थाहरनांगोन जाहाथे बियो सिन्था जाया दावखा राजाया आंजों दङ होननानै माथो फनबो रिसिभ खालामा बेलाय जेबो नङा दे फैदो मा सानबाय थाखो एन्टनिय' फैदो गुदुं गुदुं साहाजों पक'राजों लोंहैनोसै अके थौदो